हेल' लोगोफोर बे समाव मोनसे निउस शेयार खालामनो नागिरदों आरो बेजों लोगोसे आं नोंथांमोनखौ सांग्रांथि रादाब एबा जों साफ्रोमबो बयबो मिथिनांगौनि थाखाय बेखौ होनाय जादों। दा बेयावहाय नोंथांमोनहा नुदों जे स्क्रिनाव चिरां पुलिसनि मोनसे पस्ट आरो बियो मैयानि हठात 2 आगष्टनि पस्ट बियो बेवहाय नुदों नोंथांमोनहा नाय बेवहाय चिरां पुलिसा मोनसे 3.80 केजि गान्जा सिज खालामदों होनदों आरो बिथांमोना बेखौ मोनसे नै भाङा सिङा सासे भाङा सिङा जाय फानग्रा बायनानै लांग्रा बे बिथांनिफ्राय मोनदों होनदों। दा बे मोनसे केसा दिनैनिल' गोदान नङा, दा बेखौ जोङो बयबो मिथिगौ आरो बियो जोंनि एकदम ग्राउन्ड लेभेलसिम गामि गफा सिंसिम रावखौबो गियालासे खना खनला जोंनि एकदम न' गुदि न'सिम बयनियावबो गामि बिसोरो थाङो आरो बेजों लोगोसे बिसोरो मा लांफायो नायदो नै बेसेबांबा बुरजा पेकिं आरो बे पेकिंखौ नायनानै आन्दाज मोन्दों मोनफ्रोमबो मोनफा सोरबा सासेनाव साप्लाय जानो गोनां जानो हागौमोन। नैबे मोनसे फेसखौ नायबा नोंथांमोना नुगोन बे फट'खौ। बेनिफ्राय बिनि उनावहाय जोङो मा खालामनांगोन दानिया जोङो साफ्रोमबो गामिनि मानसिफोरा सांग्रां जानो नांगोन जे सोरबा भाङा सिङाया फैयोबा जोङो बेनि सायाव एसे नोजोर लाखिनांगोन। गार्जेनफोरा जायफ्रा स्पेसियेलि गथ'फोर दङ बिसोरो खेल खालामनाया गोनां, मानो होनबा बे केसा जोंनि एरियायावबो जोंनि गामियावबो सिगाङाव मोनखांबायानो। दा बेबायदिनो जायफ्रा लाइमोनफोर एबा सेंग्राफोर दङ बिसोरो बिथांमोनावनो अर्डार होयो आरो बिसोरनो लानानै साप्लायखौ होफैयो आरो। दा अब्ला जोंनि सायाव फारसेथिंनिफ्राय माबायदि गाज्रि खामानि मावनो नाजागासिनो दं बिसोरो नायदो। दा बिनिफ्राय जों बिसोरखौ ओरैनो जोंनिफ्राय मुवा बेसाद गारजानाय मुवाफोरखौ बायना लाङो हिसाबै जों बिसोरखौ स्कप होयो लांथों होननानै। नाथाय जोंनि गेजेराव बेबायदि खालामनानै होफैनाया जोंनि थाखाय बेसेबांबा दुखुनांथाव आरोखि। आरो बिसोरजोंनो बोननानै दोनजायो आरोखि जोंनि मानसिफोरा। दा जोङो बेखौ सोरबाया जे रावहा जायाखै आंनि नङा जों साननो हागौ, नाथाय जोंनि फिउचारनि खोथा एबा जोंनि गथ' गथायफोरनि थाखाय बियो जोबोद गिनो गोनां आरोखि बे निउसआ। दा बेल' नङा, बार गोबां हमजाबाय। ओरैनोबाबो इन जेनेरेल बिसोरोनि गारि घरा बानायनायखौ मडिफाइ खालामनो जोङो इन्सुरेन्स फेल जाबानो फाइन नाङो, नाथाय बिसोरनाथ' एकदम मडिफाइ मा थागोन बिसोरनियाव जेबोआनो थाया। अब्लाबो माबायदि सानसे बिसोरखौ साननानै नाय। दा बेखायनो जोंसो सांग्रां जानो गोनां, जों साफ्रोमबो बिसोरनिफ्राय गोजानाव थानांगोन। बेल' नंबावा, गोबां जोंनि गामि गफा हाबनानै मुवा बेसाद बायनानै लांग्रा आरो फानफैग्राफोर दङ। बेफोरो बांसिनानो बेबायदि इलिगेलजों सोमोन्दो थानाय जानो हागौ। बेखायनो जोङो सांग्रां थानो गोनांसै। जायखिजाया सिनायै मानसि बेफोरखौ जोङो गोजानाव बिजनेस खालामनाय मानसि बिसोरनिफ्रायबो जों गोजानाव थानांगोन। बेखायनो नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामदोंमोन। चिरां पुलिसनि बे हमनायखौ जोङो साबायखर बावनांगोन, बिथांमोननिसिम साबायखर थाबाय। दानिया जोंसो सांग्रां थानांगोन। दानिया जोंनि गामि गफा बेबायदिनो गोबां फैबाय थानो हागौ। एसेनोसै लोगोफोर, गोजोन्थों।